खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दं आं पमि दैमारि। दिनै नोंथांमोननो मिथिनो गोनां खौरां लानानै फैदों। दिनैनि समाव नैबे भिडिअ'खौ नुनो मोन्दों जे बुहुमनि सुबुंफोरा थारैनो सोमोनांदों आरो दुखु मोनदों। मानोना बेयाव अरगेंनि बेरफ्रुनाय आरो मिथिंगायारि जाब्रबथायबो जायाखै, नाथाय मानसिनि आखुनि मावनायनि थाखाय नेचारेल गेस पाइपलाइननि लिक जानायनि थाखाय। गाल्फ अफ मेक्सिक'आव सागोरनि सिं बाहागो आरो सा बाहागोआव गोबां गिदिर एरियाआव अर नाङो, जायखौ बुहुमनि सुबुंफोरा बुंनाय जादों अरनि मेगन। बेनि लकेशनखौ नायोब्ला नोंथांमोना नुगोन बेयो भारत आरो नैबे मेक्सिक'नि खाथियाव मोननो हागोन गाल्फ अफ मेक्सिक', आरो बेवहायनो बे जाथाया जादों। मेक्सिक'नि मोनसे कम्पानि जायहा सिगां बोसोरनिफ्राय मुं गाज्रि खालामबोदों, पिमेक्स मुंनि, जायखौ बुङो थाव आरो मिथिंगायारि गेस इन्डास्ट्रिनि पाकिस्तान। जाहोना जादों 100 बिलियननिबो बारा बाखि गोनां कम्पानि लसआव गोग्लैनानै थानाय कम्पानि। मोनफ्रोम बोसोराव बे कम्पानिया मोनसे नङा मोनसे जाब्रबथायखौ लाबोयो। थेवब्लाबो बुहुमनि सुबुं माहारिफ्रा ओरैबादि जुबिया जाबाय जे फैसानि थाखाय बेफोर कम्पानिखौ सालायनो मोन्थाय होयो, आरो जोबनायाव गिथाव, सोमोनांथाव सानथाव मिथिंगायारिनि फोजोबस्रांनायखौ नुनो मोनो। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना जोंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्राखौ मोन्थिनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।